आंनि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बराय हरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ आंना जोंनि हाबानि भिडिअ जागोन आरोना लोगोफोर। हाबानि भिडिअखौ आपल'ड होआखैमोन आङो, गोबावानो जाबाय जोंना हाबाया बोसोरथामानो जानोसै आरोना लोगोफोर। 2020नि मेयावनो जादोंमोन आरो जोंना। ओमफ्राय आङो भिडिअखौ बे समाव आपल'ड खालामाखैमोन लोगोफोर, ओमफ्राय दासो गोसोखांबाय आरोना आङो हाबानि भिडिअखौ आपल'ड होनो होननानै नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो जोंनि हाबाया माबोरै जादोंमोन। ओमफ्राय लोगोफोर जोंनि हाबानि समाव लकडाउनसोमोन आरोना, लकडाउनब्लाबो हाबानि डेट लाबाय नालाय जेने थेने हाबाया जालांदो आरो जोंनिया। लकडाउननि समाव बै समाव बिराद स्ट्रिक्टमोन ना लोगोफोर, डिस्ट्रिक्टनि मानसिखौल' गावनि डिस्ट्रिक्टआवल' हाबनो होदोंमोन आरो आउट डिस्ट्रिक्टनिफ्राय बेबायदि मानसि फैनो होयि समावनो जोंनि हाबाया जादोंमोन आरोना। ओमफ्राय आङो सानबाय आरो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामसै। स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर, माबायदि मोनो। सोरां बोलायबाय, फैसि फैलायबाय। देग्लायनि बैसागुआ गोसोजों गोसो, गोरबोजों गोरबो, मेगनजों मेगन अननायनि इसारा होलायबाय। सोरां बोलायबाय, फैसि फैलायबाय। देग्लायनि बैसागुआ गोसोजों गोसो, गोरबोजों गोरबो, मेगनजों मेगन अननायनि इसारा होलायबाय। गेवलांनाय बिबारनि मोदोमनाय, बारग्लांनाय सुदेम बार बिलिरनाय, गोसो गोरबोआ थाजिम मोनहोयो। मोदाननाय नोंनि गाननाय जोमनाय, मिनिस्लुनाय नोंनि रायदावनाय, गोसो गोरबोआ गोजोन मोनहोयो। गोसोजों गोसो, गोरबोजों गोरबो, मेगनजों मेगन अननायनि इसारा होलायबाय। बिरहां माहा गोसोखौ बोरै दोनखोमानो, उरां फारां गोसोखौ बोरै बुरखायबावनो। नोंनो गोरबो बुंजासै अननाय मोजां मोननायखौ माबोरै फोरमायहानो, माबोरै बुंथिहानो। गोसोजों गोसो, गोरबोजों गोरबो, मेगनजों मेगन अननायनि इसारा होलायबाय।
सोरांसि सोरां बोलायबाय फैसि फैलायबाय देग्लायनि बैसागुआ गोसोजों गोसो गोरबोजों गोरबो मेगनजों मेगन अननायनि इसारा होलायबाय गोसोजों गोसो गोरबोजों गोरबो बिरै थाङो गोसोआ नोंनि सेराव गोसोआव सानाय सिमाङा नोंनि हाजासे अननाय गोसोआव नोंनि थाखाय जिउनि मिजिङा अराय नोंखौ लाना होदो नों अननाय बिखाखौ फुवारना होदो